नै जोंहा दिनै ओंखाम गोरलै जानांगौनि माइ सौदों लोगोफोर। गिबियावनो फिसालायानो होजेनसिगोन नै सौनाया जोंनिया। बायनाय सौनाया फिसालाया बिमानि जेकेटखौ गांलाब गाननानैनो। आथिङाव नांगोनलै बेटा। नै बिदि माइ गोथां बियो। बेखौ सौवै गोथौनिफ्राय सिखारनानै गोदोनि रुवारिफ्रा बिदि सौवोमोन। दानि मानसिफ्रा बिदि सौबावगोन। दे सौथार दे थार सौवैनो माइरं ओंखारहोलायखाबाय आरो नै एकदम लागाव माइरं ओंखारहोलायखाबाय सौवैनो देनजारखालै नानिया जोंना। हाबखायो सौनाया जोंना नानिया। हाबो सौनाया आथिंजों जोबावोसो ओमफ्राय। होखायो नै जोनाया आथिंजों। बरियाल' सौखायो मिलानो हास्लाबालै खारै मिला हास्लाबा। मेंबायनो नै मेंबाय। दंबावोसो खारजोबबावाखै गफा गरनांगौ जावगोरसिगोन खुर'ननानै। संग्रायाव खुर'नसिगोन आरोना। बे गोदोनि बुरैया होबाय जावनाया जोंना नानिया होहाबबाय। ओंखाम गोरलै जाथारनांगौ। थाखोसे सौनानै जावखांबाय आरो बे गुन्दैखौ जावख'खांनानै आरो बेखौ सौबावसिगोन नै बेखौ होनानै सौबावसिगोन आरो मा थाखोसे। बे माइ गाबिसे थाबावगौ बेखौ सौख'जोबथारनांगौ आरो गुफुर जालायनाय सौख'नांगौ बेखौ। होबाय नै जाहांबायानो जोनाय जे आथिङाव बुथ्रमलायलांसै बिनिया। गाबोन थाबायनो हाथारनाय नंलालै बे उवाल जोबायबायनानो। गोदोनि बोराय बुरै रुवाथि थाग्राफ्रा खम सौनाङोमोनलै सयथिबो दाउला खेबसे गिसिरबानो सिखारनानै बाया मोजोमानो। दानि दिनावसो गैला बेफोरो जासिगोन। बेखौ जावबावसिगोन आरो मा जावनानै जा माइ गाब थायो बेखौ दा माइरं गुफुर जानायजों जाबजों खेबसे खुनाय होनायखौ सौबावगोन आरो माने। माइ सौनाया थेन्थ'खौथ' गैला थेन्थ'खायो बुरैया दाउखौ जाबोजोबोमोन बिदिया बुरैना मिल गैयामोन रा गोदो बिदि आखाइ माबा जाजोबोमोन सामफ्रामबो संनायनि सामफ्रामबो दैलि खस्थ'सेनिफ्राय संनाय उनाव थावनि ओंखारबायदा थावनिफ्राय दा कारेन्टनि जानानै जावग्राबो जाबावबायसो। होदो बाबा होदो गुन्दै जावना
लाथा जायोलै माथो बिलाय माइगाबबो गैला माइगाबखौ बासिनो आरो जावनो रोङा नै माइगाब गैला दा माइगाब गैला खारजोब्बाय नाथाय मिलाव होनाय बायदि नुबाय नै मिलाव होनाय बायदि जाजोब्बाय नै रेडि जाबाय जानोल' नांसै संनानै सान्द्रिजों सालिबानो संनानै जासिगोन आरो नाजों ओंखाम गोरलैजों गोथाव